बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय मालाबाबो मोजां खामानि मावलांनो हानाय नङा आरो साक्सेसफुल जानाय नङा आरो बिसोर माब्लाबाबो मोनफ्रोमबो समस्थियावहाय मोजां रेंक लानानै बिसोरो भटआवहाय देरहानो हानाय नङा। 35 लाख रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेजखौ आं होयो। दायो बिपिएफनि दोहौ जादोंलै, बिपिएफनि दोहौ, बिपिएफनि फुरा दोहौ जादों। बे दोहौ जानाया बेनो माने अल इज गोल्ड बेखौ जोङो नांगौ। थारमाने इउपिपिएलनिथ' नंगौ आङो गोख्रों मावथियानो रायजो राजाफोरा नुदोंमोन एक समावहाय। दिनै आङो मथा मथि इउपिपिएल पार्टिनि जा मावनाय बे मावनायखौ आङो मोगथाङाव एसेबांहाय क्लियार नुवाखै। बेनि जुनै दिनै आङो बिपिएफ दोलोखौ जिउयै माहामै आङो अनसायनो गोसो जादों। मानो होनोब्ला अल इज गोल्ड होननाय मोनसे बाथ्रा दं आरो मोनसेया जाहैबाय मुलाखौ गांनै बिलाइयावहाय सिनायो। बे मुलाया माबायदि जालांगोन इयुनाव आरो बेखौहाय मुला फैगिरि बिगोमाया मोनजागोन ना मोनजाया बेखौबो सिनायो। गतिके बिटिआर सरकारा दिनै 5 इयार्स जाबाय। दिनै पाब्लिकनि गांनाय उखैनाय माखासे मोन्थायफोरखौ क्लियार बिसोरो मावनो हायाखै। बेनिखायनो आं दिनैहाय बिपिएफखौ मोजां मोननानै फैदों। बिसोरो बुङो मोनसे मावो मोनसे। दिनैहाय गोसोखांनाय बायदि जायो प्रमद बर' आदाया जेब्लानाखि सागानगिरिफोरखौ लानानै दिल्लीयावहाय बिसोरो ज' थानानै प्रेस मिट होदोंमोन। बै समाव होनदोंमोन जे एग्रिमेन्ट जाखांनानै 6 मासनि उनाव जुदि फुल फ्लेजेड जायाबा आङो नोंसिनि न' लांगोनायाव थांनानै फासि नांहैगोन। बोरो दिनै बिथांखौ जोङो साव होनाय बायदि जायो, खिन्थु बे सावनि नङा। दिनै रायजो राजाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय मावनायखौ जों लुबैदोंमोन। नाथायबा दिनै मोनसेनि उनाव मोनसे गासैबो जोंनि बिटिसिनि पावारा खमायनो थांगासिनो दङ। बेखौ आङो मोजां मोनाखै। प्लास साख्रि बाख्रिनि बेलायावहाय दिनैहाय आउट अफ बिटिसिनि मानसिफोरा बांसिन नुनो मोनो। नोंथांमोना थांनानै नाय, टाउनाव थानानै नाय, भारा थानाय मानसिफोरा सोर दा? भारा थानाय मानसिफोरा गासिबो उन्दै उन्दै मोजां गथ'फोरा आउट अफ बिटिसिनि बिसोरसो दा 4th ग्रेड 3rd ग्रेड साख्रियावहाय बिसोरसो बाहागो मोनफैजोबदों। अब्ला बोरो बै समाव होनदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन, न'खर न'खर मोनसे अनसुंथाइ मोनगोन। बोरो जों दिनै मोनाखै। जोंनि बर' बिमाफ्रा बेसेबां मिरौ जिरौ दासिमबो मैगं फाननानै जानाया जों सोलायनायखौ नुवाखै। बेनि जुनै दिनै आंनि गोसोआवहाय मोनसे गाबखांनाय दङ। अल इज गोल्ड। दिनैहाय जोङो सिगांनि जे पावार एन्ड फांसन बेफोरखौ जोंनो नांगौ, अनसायफिननांगौ। बर' हारिया खौसे जानांसिगौ। बेनिखायनो आंबो सासे बर'नि फिसा जानायखाय आं दिनैहाय अल इज गोल्डखौनो आंनो हास्थायनानैहाय फैनाय जादों। प्रमद बर'आ मोनसे मिसा खथा, बेनि सायाव मा बुङो? मिसा खथा सोर साबसे लाइमोननो होनो हादों? जोंनि बे 35 लाख बिटिसि बासिन्दाफोरनो सोर साबसे लाइमोना अनसुंथाइ मोनदों बिटिआर सरकारनिफ्राय? नोंथांमोना कालेक्सन खालामनानै सों, लाइमोनफोरनाव सों, मोननो हादों नामा सोरबा? आंबो सासे लाइमोन होनजायो। आङो आंनि जेसेबां खस्थ' खालामनानै आङो मावदोंमोन, बे मावनायाव आङो होनदोंमोन आंनो मावनाय जे खेथि खालामनाय बेयाव एसे एनै आंहा प्रब्लेम जाबाय, एसे अनसुंथाइ हरोब्ला मोजां जागौमोन ना। बेफोरावहाय मा बे आंनो मोननो हायाखै। अब्ला सोर साबसिननो होनो हादों? आरो बेखौ सोंदों, मोजां मोनदों आं आरो बुंनो नागिरदों। दिनै आबादारिफोरनो बिसिडिसि मोनसेयाव ट्रेक्टर गंनैमोन ना। बोरो कालेक्सन खालाम, नोंथांमोना कालेक्सन खालाम। जुदि मोननो सोरबा माबा होनो हायोबा बेखौ आंहा बुंनांगौ गैया। खिन्थु मोनैखौसो आं बुंगोन, मावफुङैखौ आं बुंगोन। दिनै बबे गामियावहाय बबे बिसिडिसिनि आन्दारावहाय सोर साबसे ट्रेक्टर गंसे मोनदों? दासो नै आं खोनानो मोनदों सरकारा जोब्बाय, बायबायानो, गैलायानो, मा बिसेबाव साननै सानथामल'सै। अब्ला दा ट्रेक्टरनि लिस्ट लाबायबाथ' जानाय नङाना, बा अरुनदय दा सोदलाबायनो होनबाथ' जानाय नङाना। आं बेखौ मोजां मोनाखै। आरो रायजो राजानिसिम आरो आं मोनसे
फोरमायहरनो लुबैदों आरो सोंनो गोसो जादों नोंथांमोन मिडियानि थ्रुयै दिनै हा फाट्टा रानदों बे हा फाट्टा राननायाव बेसेबां सासे करियावहाय बेसेबां करिया सासेयाव बेसेबां करिया खरसा जादों हा बेखौ नोंथांमोना थांनानै कालेक्सन खालाम ओमफ्राय मिडियायाव बुं जुदि गरसेबो लायाखैबाथ' आंहाबो बुंनांगौ जेबो गैया खिन्थु लादोंबा आंथ' खोनानो मोनो सोरनावबा 800 सोरनावबा 500 बेबायदि कालेक्ट जादों माबा सोरनोबा रेन्जार हैनांगौ सोरनोबा अफिसाव थांबा होनांगौ होननानै बेनो जाबाय फ्रि मावगोन ना बेफोरखौ जोङो मोजां मोनाखै सिगांहाय जे फैनाय मानसिफोरा सार्भे खालामनायफोरा लांबाय जाबाय खिन्थु दा बे लेखा राननायावबो दे बे 200 करिया 300 करिया लादों होननानै बुंदों हा दहाय फुङावसो आङो बे रिपर्टखौ मोनदों बेनि जुनै आं दा नोंथांनि मिडियायावहाय आं बे खोथाखौहाय बुंनाय जादों आरो आङो बेखौनो खावलायनो सानो रायजो राजा आरो जोंनि समस्तनिल' नङा समग्र BTC बासिन्दाफोर 35 लाख रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेजखौ आं होयो दायो BPFनि दोहौ जादोंलै BPFनि फुरा दोहौ जादों बे दोहौ जानाया बेनो माने अल इज गोल्ड बेखौ जोङो नांगौ दा आं दहाय फंसे बुंलांदोंमोन ना बाथ्रा मुलाखौ गांनै बिलाइयावहाय सिनायो होननानै थिग बे बाथ्राया दा बेरखांदों जोंनि नोजोराव बेरखांदों रायजो राजा आइ आफाफोरनि नोजोराव बेरखांदों रायजो राजाया जाम्बा जाम्बि नंला दानि जुगाव क्रिटिसाइज खालामनो हानाय गोहोआ बयनावबो दङ बेनिखायनो जों दा BTR सरकारखौ क्रिटिसाइज खालामनानै मोनबाय BTR सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय मालाबाबो मोजां खामानि मावलांनो हानाय नङा आरो साक्सेसफुल जानाय नङा आरो बिसोर माब्लाबाबो मोनफ्रोमबो समस्थियावहाय मोजां रेंक लानानै बिसोरो भटआवहाय देरहानो हानाय नङा ओमफ्राय BTCखौ बासायनो थाखाय रायजो राजाफोरा जा जायो जा जाया जेसेबांनाखि माबाफोरखौहाय नेवसिगारनानै जेंना जाबोर जांसिफोरखौ नेवसिगारनानै जोंनि बे BPF दलावनो भटखौ होनानै जयजत्त खालामनो थाखाय आङो रायजो राजानिसिम मोनसे गुरै खावलायहरबाय आरो जुमदार बियाबनि बिजाथियाथ' ओरैबायदि जेन्युइन जोंनि बे दा जुमदार जे बियाबनि जाय बिजाथि उइलियाम सार बिथाङा जेन्युइन आरो लोङा जाया बिराद पारफेक्ट मानसि बेफोरबायदि मानसिनो जोङो भटखौ होनानै जोङो जयजत्त खालामनांगौ बे जों पाब्लिकनि रायजो राजाफोरनि दायित्व बेनिखायनो आङो सारनि जानानै आरो BPF दलनि जानानै दिनैनिफ्राय आङो BPF दलनि खामानि मावगोन आरो सारखौ हेफाजाब होगोन आरो सारखौ गासैबो बे जोंनि जुमदार ब्लक जुमदार समस्थिनि रायजो राजा आइ आफाफोरखौ आङो आखाइ खबजबनानै खावलायबाय बयबो नांगालाव भटखौ होनो थाखाय